दा जे जायगायाव जों सार्भिस खालामो बे जायगायाव जों दा फिल खालामो कि जोंनि बर'नि सोरबा फरायसुला फरायसुलि बा सेंग्रा सिख्लाफोरा जुदि कमिसन लानो हायोब्ला बेसेबां गोग्गाथाव बाथ्रा। आरो हेल' फ्रेन्ड्स, नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनैनि भिडिअ'आव आं नोंथांमोननिफ्राय मोनसे कुइसन सोंनो नागिरदों कि दिनैनि जोंनि बे इण्डियान आर्मियाव जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफोरा साबेसे अफिसार जानो हादों आरो बर'फोरनि गेजेराव साबेसे आर्मियाव अफिसारफोर दङ, बेफोरनि थाखाय कुइसन सोंनो सानदों। नाथाय दिनैसिम जों बर'नि सासेबो डिफेन्सआव माने अफिसारखौ नुनो मोनाखै। दा मानो थाखाय अफिसार जानो हाया, बेफोरनि रिजोना मा आं बेखौबो मिथिया। नाथाय आं नोंसोरनिफ्रायनो मिथिनो लुबैयो कि नोंसोर मानो अफिसार जानो हायाखै। मैयासो पासिं आउट पेरेड जानानै थांबाय, जाय मोनब्रै एकाडेमियावबो पासिं आउट पेरेड जायो। बेयाव तकरीबन इण्डियान आर्मियाव जाय पासिं आउट पेरेडनिफ्राय 500निफ्राय 600सो अफिसार जायो, जाय सेकेन्ड लेफ्टिनेन्ट 2 स्टारनिफ्राय माने प्रमोसन लायो आरो बेनि उननिफ्राय बिसोरो गावबा गावनि इउनिटआव थांनानै साख्रिखौ मावहैयो। दा जोंनि बर'नि गेजेराव मानो अफिसार जानो हाया, बे सोंथियाल' फैबाय थादों आरोना। आंनि आर्मियाव सार्भिसा गासै दा 19 बोसोर रानिं जाबाय, जोब्बाय। 19 बोसोर जोब्बाय माने 20 इयार्ससो सोलिगासिनो दं। दा बे 20 बोसोर सोलिबोबाय थानाय समाव आं दिनैसिमबो सासेबो बर' अफिसारखौ आं लोगो मोनफेराखै। बेनि गेजेरावनो आं दा आर्मियाव फिजिकेल ट्रेनारबो। दा फिजिकेल ट्रेनार नालाय दा एकाडेमियाव आङो दा नैबे एनडिएखौ फुरा फोजोबोब्ला आं 6 बोसोर जागोन एकाडेमि दाननाया। बिनि सिगां आं अटिगायावबो थाखांबाय, ओमफ्राय दा नैबाहाय बोसोरसे जानोसै आरो। दा टटेल 4 बोसोराव आङो दिनैसिम जोंनि बर'नि सासेबो गथ'फोर जाय केडेट बा जेन्टेलमेन केडेटफोरखौ आं नुफेराखै। दा बेनि मेन रिजोना मा, नोंथांमोना आंनो खोन्थाहर मानि थाखाय जोंनि बर'फ्रा अफिसार जानो हाया, बेखौ जोंबो मिथिनो लुबैयो। नर्माल ओरैनो जिडिआवबा जोंनि बर'नि गोबां मानसिफ्रा जेनेरेल डिउटियाव भर्ति जानानै फैयो, नाथाय इण्डियान आर्मियाव सासेबो गैया। दा आं एनडिएआव फैयैनि सिगां थांनाय नभेम्बराव जाय बेहाय एनडिएआव पिअपि जादोंमोन, बेयाव जोंनि सेरफांगुरिनि दुफां नार्जारि फंबाय सासे, जाय बेनिफ्राय पासिं आउट पेरेड खालामनानै थांदोंमोन। दा बिथाङा आइएमए देहरादुनाव माने ट्रेनिं खालामहैगौमोन। बेनि उननिफ्रायसो बियो लेफ्टिनेन्ट प्रमोसन जानानै गावनि इउनिटआव थांगोन। दा दिनै मानो जोंनि बर'फ्रा आर्मि अफिसाराव जानो हाया आरो इन्टारभिउ हैदोंबाबो मानो साक्सेस जानो हायाखै, बेनि मेइन कारनानो जाहैबाय जोंनाव थोजासे बेनि नलेज गैया एबा बेखौ सोलोंनायनि थाखाय जोंनाव जायगाबो गैया। दा बेफोरखौ जोङो मोजाङै सोलोंनानै लानो थाखाय जों गोबां माने मेहनत खालामनांगोन एबा गोबां गुबुन गुबुन जायगायाव बेनि थाखाय जोङो कचिंफोर लाहैनांगोन। दा बेफोर कचिंफोरखौ मोजां मोजां जायगायाव बहाय दं नोंथांमोना सार्च खालामनांगोन, आरो जुदि मोनथियाब्ला नोंथांमोननो आं माखासे मानसिनिफ्राय इनफरमेसन खालामनानै नोंसोरनो खोन्थाहरनो नाजागोन। दा जों बिराद दुखु मोनो जोंनि बर' फिसाफ्रा रावबो आर्मियाव अफिसार गैया। आरो जोंनि माखासे जिडि जाय जेनेरेल डिउटियाव साख्रि मावबाय थानाय, जुदि माबा मोनसे फिसा फिसौ खामानियाव जुदि गावनिनो अफिसार थाखायोबा बबेबा खामानिया सरल जानानै फैयो आरो माने इजि जानानै फैयो आरो। दा जों बेखौ लुबैयो। दा जों गोग्गानो हाया कि जों मालाय जाथिनि अफिसारनि आन्दारावसो साख्रिखौ मावबाय थायो। बेनि थाखायनो जोंनाव माखासे गोबां माने जे जिनिसखौ जों मोननांगौ, निसे गाहाय लेभेलनिफ्रायबो प्रमोसनफोर मोननांगौबा अबेबा समाव जोङो खिथुनाव थालांनांगौ जायो। दा बेनिखायनो आं बर'नि गोबां सेंग्रा सिख्ला जायफोरा फरायफुबाय थानाय, बे फरायफुबाय थानाय गथ'फोरखौ रिकुवेस्ट खालामनो सानो नोंथांमोनाबो इण्डियान आर्मि अफिसारनि थाखाय एप्लाइ खालाम। मानि एप्लाइ खालामब्लासो नों बे जिनिसखौ प्रेक्टिस खालामगोन, अब्लासो नोंनाव एक्सपिरियेन्स फैगोन। लासै लासै नों खेमसे खेमनै खेमथाम ट्राइ खालामबाय थागोन, अब्ला नोंनाव एक्सपिरियेन्सआ बारायबाय थागोन आरो नों गुबुनखौबो गाइड खालामनो हागोन। आरो आङो बेखौबो लुबैयो दे नोंसोर गावजों गावनो जायफोरा माने इण्डियान आर्मि अफिसाराव जइन जानो गोसो, गावजों गाव कन्टेक्ट लालायलायनानै बेनि सायाव बिसार खालामो, सानलायलायो आरो बेनि सायाव प्रेक्टिस खालामलायो। बे एसएसबि इन्टारभिउ होनो बेखौ। एसएसबि इन्टारभिउआव 7 अफिसारनि इन्टारभिउ जायो। बेखौ आं उननि भिडिअआव नोंथांमोननो खोन्थानो नाजागोन।
माबायदि इन्टारभिउखौ कमप्लिट खालामनो हायो बेयाव, बेनिफ्राय मानिखौ प्रेक्टिस खालामनांगौ, माबे जिनिसखौ बांसिन गौर खालामो बे इन्टारभिउआव, बेनि सोमोन्दै आं नोंखौ रायज्लायगोन। ओमफ्राय दा जोंनि बर'फ्रा गोबां माने जोंनि मोनब्रै डिस्ट्रिक्ट बर'फोर जे जायगायाव मेजरिटि थायो बे जायगायाव मेक्सिमाम जोंनि बर' मानसिफ्रा इंलिश मिडियामखौनो गथ'फोरखौ फोरोंनो नाजायो आरो गोबां स्कुलबो दङ फोरोंखायोबो। नाथाय एफा मोजां इंलिश मिडियाम स्कुलफ्राव फोरोंनानैबो जोंनि बर'फ्रा मानो दिनै बे इण्डियान आर्मि अफिसाराव माने भर्ति जानो हायाखै बा सेलेक्सन लानो हायाखै। दा जोंनि रोंगौथियाथ' खम नङा ना, जोंनि स्टुडेन्टफोरा आर्मि अफिसारखौ मोजां मोना बेखौ आंबो मिथिया। नाथाय जों दा जे जायगायाव जों सार्भिस खालामो बे जायगायाव जों दा फिल खालामो कि जोंनि बर'नि सोरबा फरायसुला फरायसुलि बा सेंग्रा सिख्लाफोरा जुदि कमिसन लानो हायोब्ला बेसेबां गोग्गाथाव बाथ्रा। आरो नोंसोरबो माब्लाबाफोर जुदि NDA फ्राव बेरायनो फैनानै नुयोब्ला बेनि अर्गानाइजेसनफ्रा माबायदि जायो, नोंसोर नुयोब्ला नों गावखौनो गाव मटिभेट जागोन कि आंबो इण्डियान आर्मिनि अफिसार जागोन होननानै। दा बेफोरबायदि मटिभेसनखौ लाबोहोनो थाखाय जोंनि गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा नाजानांगोन आरो फरायनायखौबो माने बांसिन नोजोर होनांगोन। दा जों नुयो बेयाव इण्डियानि गोबां स्टेटनिफ्राय, गासिबो स्टेटनिफ्रायनो बांसिन केडेटफ्रा फैजोबो, नाथाय जोंनि नर्थ इस्टनिफ्राय सिर्फ मणिपुरनिफ्राय फैयो। दा मणिपुरनि प्रेजेन्ट जा 20 केडेट दं बाहाय NDA-आव, ओमफ्राय बाखि आसामनि साब्रै साबासो दं। बेनि गेजेराव पियर आसामिसआ सासेल' नुदों आं दाबो। माखासे जाय साब्रै साबा दङ बियो बाखि स्टेटनिफ्राय थांनानै सेटेल जाहैनानै आसामनि नामाव केडेट भर्ति जाफैनायसै आरोना। थ' होमबा जोंनि थागिबि जायफोरा जोंनि जायगायाव थायो बिसोरो मानो बिनि सायाव गियान गैया एबा सोलोंनानै लानो गोसो गैया। दा आं नोंथांमोनखौ जायफोरा फरायगासिनो दं बिसोरखौ रिकुवेस्ट खालामनो सानो, अननानै नोंथांमोना एप्लाइ खालामथार। जागोन जाया बेफोरथ' उननि खोथा, नों मेहनत खालामोब्लाथ' पाक्का साक्सेसखौ मोनखागोन। बेयाव जेबो पार्सेन्टनि रिकुवारमेन्ट गैया। 40, 50, 60, 70, 80 जेसेबांखि नोंनि पार्सेन्टजों पास जायाखै माने नोंनि 12नि एग्जामाव नों बेजोंनो एप्लाइ खालामनो हायो। जुदि बे एप्लाइ खालामनाया नोंना माने सेलेक्सन जायोब्ला नोंखौ सेलेक्सन माने जाय जायगायाव इन्टारभिउनि जायगा दं बे जायगायाव नोंसोरखौ लेंहरगोन। बेनि उनाव सानबानि जाय इन्टारभिउ जागोन बेयाव नोंसोर सेलेक्सन जानो हायोबानो जाय एकाडेमियाव नोंसोरखौ नमिनेट खालामगोन बे एकाडेमियाव थांनानै नोंसोर ट्रेनिंखौ हैनो हागोन आरो। दा लोगोफोर आरो आंनि फंबाय बिनानावमोन जायफोरा फरायगासिनो दं, नोंसिनिफ्राय लास्टआव बेखौनो रिकुवेस्ट खालामो कि नोंथांमोनाबो एप्लाइ खालाम आरो नाजाथार। जुदि नोंसोरनि गेजेराव सासे सानै दा सुरुवातआव जानानै थाङोब्ला माखासे इयुन समाव जोंनि जाथिनि गोबां गथ' फरायसा फरायसुलिफोरखौ इन्सपायार खालामनो हागोन आरो बिसोरखौनो खोन्थानोबो हागोन। ओंखायनो आं नोंसोरखौ रिकुवेस्ट खालामो, अननानै नोंसोर एप्लाइ खालामथार। जायफोरा कनफिडेन्स दङ एबा फरायनो गोसो दं एबा इण्डियान आर्मि अफिसार जानो गोसो दं बिसोर नोंथांमोना हाजासे ट्राइ खालाम, नाजाबाय था। जुदि नों नाजानानै जुदि साक्सेसबो जानो हायाब्लाबो नोंनाव गोबां नलेज नों गेइन खालामनो हागोन, बेनिफ्राय मोननो हागोन। बेनिखायनो नोंसोर नाजाथार फंबायमोन दे। दा दिनैनि भिडिअआ एसेनोसै। दा भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ आंनिखौ साबस्क्राइब खालामनानै ला, जाहाथे आं इयुनाव माबा मोनसे मोजां टपिक नोंसिनि सिगाङाव लाबोनो हायोब्ला आं नोंसोर थाबैनो नुनो हायो। दा बेखौनो रिकुवेस्ट खालामनाय जाबाय। अके, दिनैनि भिडिअआ बेसेनोसै। जय हिन्द।